सुदर्शन बर' जों लोगो नांनानै बे खोथाखौ सानसे रायलायबाय जे जोङो सानफ्रोमबो दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव धनसिरिनि बर' दैदेनगिरिफोरनि जोंनिबो दै थैजों माने मेलेमजों गोरोबनानै थानाय हाबनानै थाहैनाय आफादफोर जाहैबाय। बेनिखायनो बे आफादनि सोरबा दैदेनगिरिफोरा बेखौ जुदिबाबो मावनो गोसो थायाब्लाबो बेनि माहारिनि माखासे थुलुंगा बा माहारिनि मानसिफोरनि बे थुलुंगा नारसिननायनि गेजेरजोंबो बियो जाहैनो बाध्य जायो। दा बेबादि बाथ्रा अब्लाबो आं बेखौ गोसो बायहोनो नागिराखै। जोङो सम बोथोर मिलायनानै हायोब्ला जोङो बेखौ